गुड मर्निं रायजोफोर गोजोन फुंबिलिनि बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय आंनि इउटिउब चेनेलाव। दिनै आं नोंथांमोननो लाबोनो नागिरदों सासे दावगाफुनाय गोदान निउ कामार फावखुंग्रि। बिथांनि मुङा जाहैबाय अखाफोर। आं बिथांजों सावरायगोन। बे समावनो अखाफोरनि एरियानि सोरबा सेंग्रा सिख्लाफोरा दासिमबो जुदि आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामदो। लोगोसे जाथि बंश खुरमा बाहागि बिगुमै बिबोनां गासैनोबो शेयार खालामना होदो। बिदिब्ला आं अखाफोरखौ नागिरनि नोंथांमोना दान्दिसे नेथ' आं थाबैनो बिथांखौ नागिरनानै बरनगोन आरो आं बिथांजों सावरायगोन। नोंथांमोना बे सावरायनायखौ खोनानो मोनगोन। र' नांबाय। हेलौ हेलौ औ बे अखाफोर ब्रह्मनाव नांहैबायना? ओं आङो फैलाव बसुमतारी आंनि इउटिउब चेनेलाव नोंखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अ आदसा थेंक इउ दे थेंक इउ। दा जों सानैदो सावरायगोन हारिमुनि बिथिङाव आरो बे सावरायनायखौ रायजोफोरा नुगोन खोनागोन। औ औ नोंनि भइसखौ आं रेकर्ड दाबायबाय। ए खोथा जाहैबाय दा नोङो दावगाफुनाय सासे महरगिरि हिसाबै औ गोबां मावनो गोनां दंबावो आरो नोङो बर' हारिमुजों लोब्बा थानानै फिल्मफोराव एक्टिं खालामगासिनो नङा होमबा? औ औ बिनि थाखाय नोंनो अननाय आरो सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। उम लोगोसे नोंनि साननायफोरा जाफुंथों बेखौबो आं गसाइनाव बोर बिनानै सिगां नोंनो हरग्रोनाय जाबाय। ओं आदसा नोंनि एड्रेसखौ नोंनि खुगाजों खनसे बुंना लानाय दे। आं चिरां डिस्ट्रिक्टनि आं ओमफ्राय जोंनि गामियाहाय सिरिमारि आरो। सिलिमारि तिरिमारि तिरिमारि औ अ ओं ओमफ्राय बे माबाना इयो बासुगाव खाथियाव नामा? बासुगाव खाथि जायो औ बासुगाव बासुगावनिफ्राय टाउननि बासुगाव जोंना ओरै टाउन मोनहैजोबा आरो ना सिगां गयबारि होननायजों हाबनांगौ लामाया। गय बारिखौथ' नुबाय। औ गयबारिनि सोनाबनो जोंना। गयबारिनि बोजा ओइ जा सिम्पोल मोननिखै ना औ रजेन्दार औ मोननिखै? बे सिम्पोलमोननि सोनाबथिंजाय आरो। गामिया औ सिम्पोल मोननि बे लामाजों ओरै हाबलांनांगौ? औ बे लामाजोंनो सिददा सोनाब फैनाय दंना बेजों फैबाय थाबानो मोनगोन आरो। माबानिफ्राय कासिक'त्रानिफ्राय? कासिक'त्रा नङा औ कासिक'त्रानिफ्राय फैबाय गयबारिसिम गयबारिनिफ्राय सोनाब थांबाय आरो। राइट साइडथिं थांनांबाय औ अ दे नोंनि जोनोमाबो बेहायनो जादों? औ थिरिमारियावनो। अ अ न'खराव खैजोन दा नोंस्रा? न'खराव दङ जोंहा साब्रै। बिमा बिफा? ओहो फादार गैला। अ अ फादार औ गैला बिमा दं बिमा ओमफ्राय दं फंबायमोन? बिदा आदा दं औ बाजै दं। अ अ अ ओ दा न'खर आरो ओं आदसा जायखिजाया नोङो दा फरायनाया बेसेसिम जाना दं नोंना? आङो दा बिए थार्द सेमिस्टाराव फरायगासिनो। थार्द सेमिस्टार औ फरायगासिनो? ओं ओमफ्राय नोङो बे जे एक्टिं खालामनाय एबा सिनेमाफ्राव जि फैबाय औ माबोरै गोसो जाया नोङो एक्टिं आं एक्टिं खालामनोसै ओरै होननाय? अ बेखौथ' आं उन्दैनिफ्रायनो एक्टिं खालामनो मोसानो सक दंखायो आरोना। औ बिदिनो मानसिफोरनि एलबाम नायो मोसानायखौ नायो सोलोङो। औ बेबायदिनो उन्दैनिफ्रायनो खालामदाव औ मानि बेबायदि खालाम दा बेनोसै आरो औ खालामफैनाया उन्दैनिफ्रायनो एसे एसे सोलोंबोनानै औ मोजां मोनखायो एक्टिं खालामनो औ ओमफ्राय दा खालाममारनायानो जाबाय। खालामनायानो जाबाय आरोखि औ माने गोसो मोदोम जिउ होनानै एक्टिंआव फैबाय आरोखि दा औ ओमफ्राय लोगोसे फरायनायाबो थाबाय थाबा फरायनायाबो थार उम
आदसा नों गिबि नोङो मोसानानै फैग्रोखो ना एकदम डाइरेक्ट एक्टिंआवनो फैग्रोखो? आं मोसानानैहाय आं माने गोदोहाय औ मानसिफ्रादि एलबामफोराव साइड डान्सार नांगौ जायोना बेफोराव आङो खालामदाव साइड डान्साराव थाङोमोन आरो आं ओमफ्राय माबायाव बिनिफ्रायनो सिनेमाफोराव फिल्मफोराव बेकग्राउन्ड साइड डान्सार एलबामफोराव औ नांगौ जायोना बेफोराव आं मोसाहैयोमोन बिनिफ्रायनो जालांदों आरो एक्टिंआव। सोर लाङोमोन नोंखो? आं बेखौ लांग्राफोरखौथ' बुंनो हाला ओरै औ कन्टेक्ट लालायलायनानै थाङोमोन आरो थाङोमोन आरो लोगोफोर थायोमोन ना औ नों साइड डेन्सार जि खालामहैबाय सिनेमायाव ना सिनेमा एलबामावसो एलबामफ्राव औ औ सोरनि मा एलबामाव खालामदों नोङो जेनेबा? माबा मा होनो रिया मेमनि प्रडाक्सनाव खालामदोंमोन बे गोरबो खनायाव मा दंनायाव साइड डान्सार बेयाव जादोंमोन आरो औ मोजां सोलिदोंना औ ओमफ्राय ओमफ्रायो बै आदा सचिननियाव मोनसे फिल्म दिहुनदोंमोन लिपिकाजों बेवहाय मोनसे गानावहाय बावबो थादों आरो ओमफ्राय औ दङ बिराद दङ ओमफ्राय आं बावजोबबाय मेरला दङ औ बुंनो दा गोसोखांनांगौसो जायो आरो मा सोर सोरनियाव नामखौ बावजोबबाय औ नोङो सोर करिय'ग्राफारनि आन्दाराव बे बेकग्राउन्डआव मोसाहैखो? करिय'ग्राफार सोर बे सोरखौ मोनखो बेयावथ' करिय'ग्राफार थाया होमबा औ थायो थायो बे सोरखौ मोनखो? बे आब' मा होनो रिया मेमनियावथ' पुर्नमोन ना पुर्न बसुमतारी करिय'ग्राफारा औ ओमफ्रायो आदा सचिननि माबायावहाय जि गानावहाय करिय'ग्राफि खालामदोंमोन बेयो बिग्राय मोनदां बिग्राय बिग्राय ब्रह्म नामा इबो बिग्राय ब्रह्म मोनदां उम ओमफ्राय बिनि उनावहाय मोनसे खालामदोंमोन बेहाय करिय'ग्राफिया फुंखा बसुमतारी बे बहानि? बेयो बेनिनो चिरांनिनो ओमफ्राय सुन्दारि आरो बिसिना गामिया सुन्दारि औ सुन्दारियाबो गयबारि खाथि गयबारि नङा काजलगावनि खाथि जायो औ काजलगाव काजलगाव औ अ काजलगाव खाथि जायो ओं सुन्दारि ओं ओरैहाय काजलगावथिं हाबनांगोन ओं ओमफ्राय ओमफ्रायो दंबावोमोन आं बावजोबबाय बावजोब्बाय आदसा नोङो मेइन एक्टिं एलबाम बबे मेथाइआव खालामा? मेन एक्टिं एलबामाथ' बारा गिदिर गिदिर प्रजेक्टआव आं खालामफेराखै बिदिनो फिसा फिसौ प्रजेक्ट आरो ना दे फिसा गेदेर एलबामानोथ' बेहाय खालामदों बे मोनसे आंनि जिउनि सना औ बेयाव खालामदों बे एक्टरा सोरमोन? एक्टरा अलंखार हा अलंखार बर' ना माबामोन बेनि नामा बावलायलांबाय बहानि? बेयो बेंथलनि औ बेंथलनि बेंथलनि बे दोंसे ओमफ्राय दाख्लैहाय खालामदोंमोन आरोना मोनसे निउ इयारनि औ बै आदा रिदयजों सोरदो हृदय हृदय औ क'क्राझारनि औ औ बेजों बे ओंखारबाय ओंखारबाय औ औ बे माबायावनो ओंखारबाय दाख्लै निउ औ इयारावनो ओंखारबाय औ निउ इयारावनो ओंखारदों ओमफ्राय नोङो फिलिमबो गाबाय होनदों मोनफा मोननै मोनथामसो ना मोनथामसोआनो गानाय जाबाय आरो गिबि फिल्मा अबेयाव मा फिल्माव गाया गिबि फिलिमानो जाहैबाय गोनो गोथो बे सोरनि बहानि प्रडाक्सन बे बेयो बाक्सानि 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 मामोनथाय सोमदोन बर'नि अ सोमदोन ओइ दिहिराखै ना औ बेथ' ओंखाराखै नामा ओंखारबाय ना ओंखारदों सोलिगासिनो गोबाव जाबाय ओंखारबाय टु बे थावजेन सेभेनटिनावनोमोन हा 2017आवनोमोन अ होमबाथ' नोङो बिए फरायथ'वाखैमोन खोमा ना फरायबायमोन फरायथ'वाखैमोन फार्स्ट इयारावमोन आं फार्स्ट इयारमोन ओमफ्राय नैथियाव नैथियाव दाख्लैहाय टु थावजेन टुइन्टि वानावहाय लाफा दुगा खालामदोंमोन बे लाफा दुगाया सोरनि लाफा दुगाया आदा मिजिं बे मिजिं गुरुबासानि औ मिजिं नार्जारि मिजिं नार्जारि टाइटेलफोरखौ गोसोआव गैया मिजिं नार्जारि दे बे डाइरेक्सन खालामदो औ बेहाय नोङो मैन रलमोन ना मेन रलाव ओं बे जाहैबाय नोंनि नैथि आरो औ थामथिया थामथिया दाउला राजायाव खालामदों आरो एसे बारा गोलाव नङा बियो फिसा ओरैनो ओमफ्राय बे दा रिलिस जाथ'वाखै औ उम रिलिस जायाखै ओहो
बे जोब्बाय बेयाव एगेन्स्टआव सोर सोर दं नोंनाव नोंनि एगेन्स्टआव एक्टरा सोर दा एक्टरा बेवहायथ' एक्टर गैया ओरैनो कमेडिसोमोन ना सर्ट कमेडि एक्टर कमेडि औ माने कमेडि आरो औ सर्ट भिडिअ ओमफ्राय बिदिनो दङ अलंबारमोन दं ओमफ्राय अलंबार औ सुमनमोन दं औ ओमफ्राय बेयो दाउला राजाया माबानि आदा माइकेलनि माइकेलनि औ बे माइकेलनि प्रडाक्सन औ माइकेलनि प्रडाक्सन ओमफ्राय दा मा मा अफार फैना दं नोंनाव दाथ' जेबो गैथ'वा दा गैथ'आ ना औ नों मोसानाय ट्रेनिं लादों नामा मोसानाय माने मोसानायखौ क्लास आं हेल' मा होनदों मोसानायनि क्लासिकेलफोर लादों नामा नोङो आंथ' क्लासिकेल लायाखै ओरैनो मदार्न डान्स लादोंमोन उन्दैयावहाय बेल' औ आरो मदार्न लादोंमोन ओमफ्राय दा बिदिनो नेटाव नायनानै सोलोङो इउटुबफोराव हगारनायफोरखौ नायनानै सोलोङो नों ओं मोसानाय सरसाखौ लाखिगासिनो दा औ दा हिप हप सोलोंगासिनो आरो आं माबाखौ मा होनो इउटुबाव नायनानै औ इउटुबाव नायबोथ' मेरला नेसनेल लेभेलाव औ थांलायबाय सोरबा सोरबा बादायलायनो औ इउटुबाव टिउटरियेल हगारो ना बेफोरो मोसानाय स्टेपफोरखौ बेफोरखौ बेफोराव नाय नायनानै सोलोङो आरो आं दा नोंथ' आरो दासो दावगाफुनाय मेरला सम दङ गोसो होनानै बिदि इउटुबाव नायै नायैबो सोलोंबाय थानो हायो औ नङा होमबा ओं ओं बेयाव माथ्र' नों ताल माननि गियाना थाबानो जायो आरोखि औ नङा होमबा औ दा नोङो सोरबा लेंहरबा थांगोन एक्टिंफोराव नङा होमबा दा औ औ थांगोन जोंहा बिए आबो लास्ट इयार जानोसै ने ओं फरायनायखौबो गोसो होनांबाय औ फरायनायखौ बिए खौ पास खालामथारदो नङा होमबा ओं औ औ खालामनानै ओंखारदो मोजाङै ओं उनाव साख्रि बाख्रियाथ' उनाव जालांबाय थागोन खाफालनि खोथासै औ दा नोङो एक्ट्रेसफोरनि गेजेराव नोंबो सासे एक्ट्रेस नङा होमबा ओं जेनेबा नोंसोरनि सानि बैसोनि एक्ट्रेसफोरखौ सोरखौ साबसिन मोजां मोनो नोङो आं जेनेबा नोंनि आइदल हमना ला आं जोंनि मानि जोंनि थारमाने नोंसोरनि चिरांनियाव ना सिगांना गासिबो हल एकदम बर' एक्ट्रेसफोरनि बिथोराव सोरनि एक्टिंखौ नायनानै नों साबसिन मोजां मोनो गोजोननाय मोनो आंथ' गासिखौबो समान मोनो गासिखौबो समान औ एक्टरफोरनि गेजेराव एक्टरफोरनि गेजेरावहाय सुकबिर सुकबिरखौ नों साबसिन मोजां मोनो आरो ना औ औ ओमफ्राय दाथ' डाइरेक्टरफोरबो लोगो मोनबाय नोङो मेरला औ लोगो मोननायाथ' मोनबोबाय औ डाइरेक्टरनि आन्दाराव एक्टिं खालामनानै नों गोजोननाय मोनसिनदों आङो आदा माइकेलनियाव खालामनानै मोजां मोनदों ओमफ्राय बै आदा मिजिंनियाव खालामनानैबो साबसिन मोजां मोनदों आरो माने सानैबो मोजां औ सिगांनियावबो मोजांमोन बिदिनो औ ओमफ्राय बारा आंना एक्टिंआ पारफेक्ट जायाखै आरो बेवहाय बिसोरो एसे फोरोंबाय रोंगौना बिसोरना औ औ माइकेलाथ' माइकेल नयदायाव 3 बोसोरथाम कर्स लाना फैदोंना बेयो औ ओं ओं सिनेमा बिथिङाव औ माने ओंखायनो बिनि बुंनाय फोरोंनाया साबसिन मोनदों आरो आङो बिना फरमुलाजों बुङो नालाय बेयो औ औ जायखिजाया नोंना सिलेकसना थिगानो उम दं दा एक्टरफोरनि मादाव बेखौ मोजां करिय'ग्राफनि गेजेराव नोंथ' मेरला साइड दडेन्सबो खालामहैबाय औ करिय'ग्राफारफोरनि फिथोराव सोरखौ साबसिन मोजां मोनो नोङो आं दा गासिबावथ' मोजां ओमफ्राय दाथ' बांसिन खालामबोनायखौ आं नुनो मोनदों पुर्न बसुमतारिखौनो औ बांसिन करियग्राफ खालामबोनायखौ आरो बेयाव अनो आरोना औ मोसाग्राफोरखौ उम एक्टरफोरखौ औ मोजाङै बुरजायो औ दे बिदिब्ला नोंनि साननायफ्रा जाफुंथों फरायनायखौबो लोगोसे लांफाबाय थादो औ औ दे नोंसिनि देनां ओरैजा जोंफोर बाक्साफोराव आरो खालामबावबा नोंखौ लेंहरनाय जाबाथ' फैगोन थांगोन मानो थाङा जानो औ बिदिब्ला जों सानैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनथ'नोसै बिनानाव
औ दे आरो जागोन दे नोंनि साननायफोरा जाफुंथों अबं गसाया नोंनि जिउखौ गोलाव खालामथों बिनि बोर बिनानै आं नोंनो सारस्रि हरदेरनाय जाबाय दे दे बिदिब्ला थेंक इउ जों दे एसेयावनो दोनथ'नाय जानोसै दै औ औ दे बाय होमबा अके अखाफोर ब्रह्म बिथाङा गयबारि एलेकानि चिरांनि दासो दावगाफुनाय नै दा बिथाङा इउटिउबाव नायहै नायहै हिप हप सोलोंगासिनो थ' इउटिउबनिफ्रायबो जों मेरला आयदा लानो हायो सोलोंनो हायो जायखिजाया बिथिङाव इउटिउबनिफ्राय जोङो मोनो जेरै एडिटिं कर्स मोनो डाइरेक्सन केमेरानि मोसानायनि मा नांगौ इउटिउबाव मोनजोबो जाय फंबाय बिनानावमोना गावबा गावनि सिलेक्सन एबा सायख'नानै लानाय साबजेक्टआव माने एसे दखमख' जायो अब्ला डाइरेक्ट इउटिउबखौ सेरनांगौ इउटिउबाव नायनांगौ सार्च खालामनांगौ अब्लानो मोनगोन अब्लानो नोंनि माबाया सल्भ जागोन आरो जायखिजाया बिदिब्ला जों दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो दोनसै रायजोफोर जै बर' हारिनि जै बर' हारिमुनि